Praise the Lord, Hallelujah. गिबियाव आङो जोंनि गोथां आफा इसोरखौ हामबाय होनबाय। बियो जों बयखौबो अननायनि थाखायहाय प्रभु जिसु ख्रिस्टखौ आङो बाख्नायनो बे समाव हामबाय होनदों। लोगोसे आंनि अननायखौ नोंथांमोन बयनिसिमबो जासिबाय। आं दसे सम बे समावहाय मोदोमनि सोरगोनि मोदोम आरो संसारनि मोदोमनि सोमोन्दै फंनैसो नोंथांमोनजों सावरायलायनो सानदों बे आंनि चेनेलावहाय। दा आङो सम बिदिनो हगारबाय थायो। दा जों बयबो मिथिगौब्लाबो माखासे गोनां बिषयफोरखौ सोरबाफोर मिथियैफ्रा जोङो गोसोखांहोनाय जायो। बेनिखायनो बाइबेलावहाय जोंहा बुंनाय बाथ्राफ्रा साफ्रोमबो गासैखौ बुजिजोबनो हाया। सोरबा सासेया गुबुन मोनसेखौ बुजिगोन, सोरबा गुबुनखौ बांसिन बुजिगोन। दा गावजों गाव थुलुंगा लायनायनि थाखायहाय आं बेबायदि बाथ्राखौ नोंथांमोननिसिम लाबोदों लोगोफोर। बे बाथ्राया जों बयखौबो निस्सय थुलुंगा होगोन। खारन बे संसारनि गासैबो दंनोमानिया गासैबो पारमानेन्ट नंखाया। ओंखायनो जोंनि मोदोमखौ इसोरा जागायजेननायाव हानिफ्राय दानाय हिसाबै जोंनि मोदोमा गासैबो हायानोखा। जेब्ला जोंनि मोदोमा थैनानै थांगोन अब्ला बे हाजों गोरोबनांखागौ। नाथाय बे संसारनि हानि मोदोम आरो सोरगोनि मोदोम मोनसे दंबावदै। आत्मिक मोदोम आरो संसारिकनि जि मोदोम, बेनि मोनसे फारागथिखौ बे मोननै रोखोमनि मोदोमा माबायदि बेखौ 1 करिन्थि 15 अध्याय बेनि 40-41 खौ आङो फरायगोन नोंथांमोननिसिम। बेयावहाय बेबायदि बुंदों। गोजौआव दं हेडिंआव मोदोमनि थांफिननाय। सोरगो आरो संसारनि मोदोमफोर दङ। सोरगोनि मोदोमनि समायनाया संसारनि मोदोमनिफ्राय गुबुन। सोरगोनिबो मोदोम आरो संसारनि मोदोम दङ होनदों। आरो सोरगोनि मोदोमजों बे संसारनि मोदोमजों गुबुन होनदों। मालाबाबो गोरोबनो हाया। मानोना संसारनि मोदोमाव जाबाय जोंहा थैनाय दङ। संसारनि मोदोमा जाबाय जोंहा सानाय दङ। संसारनि मोदोमा जाबाय जोंहा सेवनाय दङ। नाथाय जोंहा जोंनि मोदोमफ्रा जेब्लानोखि संसाराव मानसिया जिखुनु बैसोआव थैनानै थांगोन, थैयोब्ला मानसिया फबजागोन। बिनि उनाव धोरोमिया मानसिब्ला बियो इसोरखौ फोथायनानै धोरोमिया जिउ खांनाय मानसिब्ला बियो जोबनायाव सिखांफिनगोन। आरो बिनि मोदोमावहा बियो सोरगोनि मोदोम, सोरगोनि देहा इसोरा बिनो गोदान महर होस्लायगोन। बेनो जाबाय सोरगोनि मोदोम। हानि मोदोमा हायावनो थैखागोन। नाथाय इसोरा जोबनायाव सोरगोनि मोदोम जोंनो होगोन। बेखौ सोरगोआवसो जोङो मोनहैगोन दे लोगोफोर। बेनिखायनो बुंदों आरो 41 बुंदों साननि जोंब्लावनाया गुबुन आरो हाथरखिफोरनि जोंब्लावनाया गुबुन। हाथरखिफोरनि जोंनायफ्राबो गुबुन जेरै फारागथिखौ जों नुदों। आरो बेबायदिनो गोथैफोरनि सिखांफिननायाबो जेब्ला मोदोमा फबजायो अब्ला बियो थैनाय आरो बियो थांखांफिनब्ला बिहा जोबनाय गैयै गोथां जायो होनदों। जेब्लानाखि मानसिया संसारावहाय जिखुनु बेमार जानानै बैसो जानानै जेब्ला थैनानै थांगोन अब्ला मानसिया सिखांफिनो। नाथाय सिखांफिननायाबो मोननै रोखोमनि दङ। मोनसे जाहैबाय जोङो माथाइनि 5:29 जों फरायला मोनो मोजांखौ मावग्राफ्रा बिसोरो गोथांनि सिखांफिननायाव होनदों। मोननै दे सिखांफिननाया। जायफ्रा धोरोमिया आरो मोजांखौ मावग्राफोर बिसोरो गोथांनि सिखांफिननायाव बिसोर सिखांगोन। बिसोरो प्रथम। ओमफ्राय जायफ्रा गाज्रिखौ मावग्राफोर बिसोरो बै सम बिसारावसो सिखांगोन। बे मोननैनि गेजेराव मोनसे जाबाय धोरोमिया, मोनसे जाबाय अधोरोमिया। बेबायदि मोननै। दा बेखायनो सिखांफिननायाबो मोननै रोखोमनि जागोनखाय आरो संसारावबो मानसिनि जे हानि मोदोम आरो जों हानि मोदोमाव थासान्दिनो इसोरखौ खुलुमब्ला, इसोरनि बोसोनाव थाब्ला प्रभु जिसु ख्रिस्ट'आ जेरै सिखांफिनदोंमोन, बे जेरै जोंनि मावनाय पापफोरनि थाखाय क्रुसाव दोथाबजादोंमोन गलगाता हाजोआव। आरो जोंनि मावनाय पापफोरनि थाखाय बे एसेबां बुजादोंमोन, बुग्लिजादोंमोन आरो बे क्रुसाव दोजादोंमोन, थैदों, फबजादोंमोन। बे जेब्लानाखि सानथामनि उनाव सिखांफिनदोंमोन आरो गोबां सेलाफ्रा बेखौ आन्दायदों, मानसिफ्रा बेखौ सोमोनांदों आरो हादरनि मानसिफ्रा बेखौ गोमोहाबदों। बियो माब्रै सिखांखो?
गाव बुंखानाय बायदि बे सिखांफिनबाय होननानै। दा बेबायदिनो जों साफ्रोमबो जिसु ख्रिस्ट'खौ फोथायग्रा साफ्रोमबो गोदान जिबन जोंहा दं। जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनानै बिनि बोसोनाव थानायफ्रा, बिखौ नाजावनानै बिनि बोसोनाव थाग्राफ्रा जों बयबो गोदान जिबनखौ मोनगोन लोगोफोर। गोदान मोदोम, थैनो रोङै मोदोम। आरो बे थैनो रोङै मोदोमखौ मोनाब्ला जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनायजों, बिनि बोसोनखौ मानिनायजों, बिनि मुङै बाप्तिस्मा लानानै जों बिनि नियम नितिफोरखौ, बिनि आयेनफोरखौ जों मानिब्लानो जोङो सोरगोनि मोदोमखौ जों मोननो हागोन। बियो माब्लाबाबो थैनो रोङा, बियो हाबा जाफिनबावनाय नङा, बियो माब्लाबाबो सानाय सुनाय जाफिनबावनाय नङा। बे गोथार मोदोम। जिसु ख्रिस्ट'आ दा जेरै मोदोम महरै सोरगोआव दङ, जोंबो बेबायदिनो जिसु ख्रिस्ट'जों लोगोसे मोदोम महरैनो जोङो थांगोन। हालेलुया, प्रेइज द लर्ड। बेखायनो आङो बेखिनिल' बुंनो सानदों जे सोरगोनि मोदोम आरो संसारनि मोदोम जों बबेखौ हास्थायगोन? नाथाय जोङो जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनायजों जोबनो गैयै गोथाङाव जोङो सोरगोआव, जों सोरगोनि मोदोम, जों ओरैबायदि समायना रमायना, नायख'नो हायै जोंब्लाव माब्लाव, जेरावनाखि गांनाय गैया उखैनाय गैया, बे सोरगोआव जिसु ख्रिस्ट'जों लोगोसे जों बे मोदोमखौ मोनहैफागोन। जेब्लानाखि जोङो धोरोमिया जिउ खांगोन, जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनानै नाजावगोन, बिनि बोसोनखौ मानिगोन, अब्ला जोङो थैनानै थांनायनि उनावबो जों सोरगोनि मोदोम, सोरगोनि देहाखौ जों मोनहैनो हागोन। बेयाव थैबावनाय गैलिया, बेयाव आरोबाव खननैनि थैबावनाय गैलिया। प्रथम मानसिया खनसे थैबाय, नाथाय द्वितीय थैबावनाय नंलिया। आरो मोनसे बिसेसकरि जायफ्रा बे समाव दा जों गोथाङै दं, रेपसारनि बाथ्राखौ जों बयबो मिथिगौ। रेपसार, लांखो जानाय, असमियाव रुपान्तरिक होनदों। जायफ्रा बे लास्ट जोबनाय बोथोराव जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनानै जिउ खांबाय, फोथायग्रा साफ्रोमखौबो फोरबोआ मोदोमैनो माने महरल' सोलायनानै लांखोगोननि बाथ्रा दं बहाय। 1 करिन्थि 15:51-52 साफ्रोमबो फोथायग्राफ्रा रुपान्तरिक, मोख्रेब गासैयावनो महरल' सोलायगोन। बिनि ड्रेसफ्रा थालांगोन। गोदान महर, गोदान मोदोम, सोरगोनि मोदोम, सोरगोनि महर जानानै बियो जिसु ख्रिस्ट'जों सोरगोआव लांखोजागोन। लोगोफोर, बेखायनो आं नोंथांमोननिसिम दसे समल' बेखिनिल' बुंबाय। जोंनो सोरगोनि मोदोम, सोरगोनि देहा इसोरा होथोंसै जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनायजों। हामबायसै, बयखौबो इसोरा बोर होथोंसै। थेंक इउ।